लुक्रकनि बसकांगो सावैनो टेन्डार मारनाय आबाहाय सानमुंनो तीनो 47 आम्बासा विधानसभा केंद्र आमचाइनि बेकार सिक्ला रक तिनी TTAADC नि PWD डिविजन हाबनक ताला खासि लाइखा पाटिमो सैमांखा ADC ओ तिप्रा मथनि हापां तंगै तंफानो फेबा धलायो TTAADC हाबनगो ZDO सुदन देबरमा ताई बो टेन्डार रियावैनो ADC नि सामुरकनो बिरिजे मोसुंमानि रां नि बिसिंतै बुइनो रवै तंगो आबुइनो खादोजाक सिकारिबारि TTAADC नि PWD हाबनक ताला खासलाइखा ओपेन टेन्डार ओ हनै बरक सानलाइखा ओपेन टेन्डार नि बिसिंतै जेसेबो कन्स्ट्राक्शन सामुरक रिपेयरिंग सामुरकखे जतनो टेन्डार मारनाय लुक्रकनि बसकांगो हनै पहिला खुलुमु रिवो चिने मिडिया पर्सन रनो तिने जों बाइक दंगै जे 47 आम्बासानि जों टेन्डार कमिटी हिनबा चिने 47 आम्बासानि चिने बेकार जुबकरो जे जों आगे सिगाङले बहुत दिन सिगाङले जों ओपेन टेन्डार न जों खाइजागो आबु जतनो जे जारजानि जे मुसुमा मते जों टेन्डार जों रिमानो किन्तु ताबो हठात खाइ जों रिस्टेटे खाइजामानि जों मानखा अमन बागै जों खूब अंगै तामुंगै चिनि एलाका चिनि मैदानो चिनि नखलावा जे ऑफिस TTAADC डिस्ट्रिक्ट ऑफिस अंगै तमाने बिसिङावबो चिनि एलाका बिसिङै तबो जों एलाका बिसिं काम तमाने बो रिस्टेटे अंगै तामुंगै जों एलाकानि बरो बेकार जुबक तामबगै जों काम माखाया जे जान मुसुंतै बरो टेन्डार जमारिनानै रिमानो जे ऑफिशियल जे रूल रेगुलेशन अनुसारे किन्तु अबनो बरो ताम खाइ हठात सा रिस्टेटे खाइरिका हम बागै जों जत तेने बिखौ बुंगै जों जत पाल बाक्सा खिनो जों केबो कुनो नेतानो जों दुसारो खाइया कुनो मन्त्रीनो दुसारो खाइया जे खाइनाय जे व्यक्तिगत पावर बाय दे पावर यूज खाइदे खाइगा जोंबो सिया किन्तु जे जोंचिने TTAADC ने जे हाफां सरकारनो जोंबो चिनि को बिचारमु जाहाते चिनि 47 ओ जेहेतु काम फाइमाने चिनि 47 आम्बासानि जे जुबक जे बेकार तंबाय बरो बानचेनानै लामान बागै एकमात्र जों कुनो चाकरी बुकरीबो मानिया ओमहाय अवस्था तो मन जरावा अंतत बगैनो जों टेन्डार किसामिसा काम खाइबो जों बानचेमान माने जागाव तो मनो हठात सा रिस्टेटे खाइरिमान बगे तिने बात दंगे जों तो बाक्सा खाइ जों तिने TTAADC PWD ऑफिस तो जों बात दंगे जों ताला चिनि और जे रिस्टेटे जे को खाइजामानि न अबनो ओपेन टेन्डार रियासा जों ततखन अचिनि TTAADC सिकारिबारि जे PWD ऑफिस न जों जे चिनि और रिस्टेटे मानि न ओपेन टेन्डार रियासा जों ताला खुलम मागला हमबागे चिनि ADC हापन सरकार तामो स्टेटमेन्ट नानाय बरो जोंनो सल्युशन खाइरि खुलुमखा